हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ। एसएससि निफ्राय गोदान साख्रि फैथारसिगोन दा बावैनो नोंथांमोना एमटीएस जीडी कनस्टेबल बेनिफ्राय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेल बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङ। स' नोंथांमोना जायफ्रा 10 पास जाबाय दाखालि थ' नोंथांमोननि थाखाय मोजां आपडेट दा नोंथांमोना बयबो रेडि जादो आरो एप्लाइ खालामनो हाथारसिगोन दा बावैनो। दा बेयाव मा पस्ट थागोन जोंहाथ' मिथिखादों 70,000 फैगोन होननानै एसएससियाव दा बेयाव एसएससि जीडी कनस्टेबलावनो बांसिन थागोन नोंथांमोना चान्सखौ मोनगोन जायफ्रा मेट्रिक पास जाबाय देन बेनिफ्राय 10 पास एचएस पास डिग्री पास गासैबो बैसोनि सायाव सोनारगोन नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन। देन बेनिफ्राय एडमिट कार्डआव क्लिक खालामबानो नोंथांमोना जेब्ला एग्जाम जायो अब्ला नर्थ इस्टआव फैनानै एडमिट नोंथांमोना डाउनलड खालामनांगौ। बेखायनो नर्थ इस्टार्न रिजनाव फैनानै एडमिट डाउनलड खालामनो हायो अके। देन जेबो टेनसन लानाङा जेब्ला एडमिट होयो आं नोंथांमोना आपडेटखौ होखागोन। बाट दायो मा पस्टआव एडमिट होदों होनोब्ला बेयाव फेज 10 दा फैदों आरो बेखौ नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामदों एडमिट डाउनलड खालामनो हादोंमोन। देन बेखौ दोननानै जोंहा आपकामिं भेकेन्सि जेरावनोखि क्राइटेरिया नांगौ 10 पास जों बेखौ नायगोन पस्टआ मा थागोन जेरै दिल्ली पुलिस बेनिफ्राय एमटीएस बेनिफ्राय जीडी कनस्टेबल दा जीडी कनस्टेबलाव अलमस्ट 50,000 चान्सआ दङ देग्लायनि भेकेन्सिया दा बेखायनो बयबो नोंथांमोना रेडि जादो जायफ्रा दाखालि थालांगोन एबा मोननाय जायासै स' नोंथांमोना नेक्स्टआव मोजाङै ट्राइ खालामनो हासिगोनलाय जीडी कनस्टेबलाव अके। देन बेखायनो जायफ्रा 10 पास जाबाय बयबो रेडि जादो आरो एग्जामा जाग्रोसिगोन एग्जामसो जायो एग्जाम जाखांनानैसो फिजिकेल टेस्ट मेडिकेल टेस्ट जानानै नोंथांमोना साख्रिखौ होनाय जायो जीडी कनस्टेबलाव। दा नैबे दानाव सेप्तेम्बराव एप्लाइ जानो गोनां भेकेन्सि फैसिगोन बेनो जाबाय कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेल थ' नोंथांमोना सिरियेल नाम्बार 10 आव नाय आरो बेयाव नोंथांमोना 10 सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन आरो बेयाव जायखिजाया डिग्री पासआनो अनलाइन खालामनो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा डिप्ल'मा नाङा एनि स्ट्रिम कमार्सआ आर्ट्सआ साइन्सआ स' नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन आरो कम्बाइन्ड ग्रेजुवेट लेभेलावहाय। देन बेखायनो बेनि अफिसियेल नटिस ओंखारसिगोन 10 सेप्तेम्बराव अके बे 10 नाम्बाराव नाय नोंथांमोना। देन बेनिफ्राय 11 नाम्बारावबो दङ स' नोंथांमोना नायना ला। देन जोंहा मोजांसिन आपडेटआ जाबाय 10 पास लेभेलाव बेनो जाबाय जोंहा 2 नाम्बाराव दङ नाम्बार 12 आव दङ बेयाव नाय स' बे जाबाय एमटीएस सिभिलियन ओंखारगोन दिल्ली पुलिसाव एमटीएस जेरावनोखि 10 पास जानाया एप्लाइ खालामनो हागोन आरो बे ओंखारगोन अनलाइना अक्ट'बर 7 निफ्रायनो जागोन अनलाइन बयबो रेडि जादो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामखादो 10 पास जानायफोरानो एमटीएस पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन एग्जामा जानुवारि फेब्रुवारिसिम जागोन अके 2023 आव जाहैगोन जानुवारियाव बेयाव 10 पास एचएस पास बेनिफ्राय डिग्री पास बयबो जायफ्रा बैसोआ गोरोबो नोंथांमोना एलिजिबल जागोन। देन बेनिफ्राय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलनि नोंथांमोनाबो नभेम्बराव अनलाइन खालामदो एग्जामा फेब्रुवारि मार्चआव जागोन जेराव एचएस पास नांगोन बे पस्टआव 10 पास जाहानाय नंला। देन बेनिफ्राय नाम्बार 14 जाबाय जीडी कनस्टेबल 10 पासनिफ्राय गासैबो हागोन आरो बेयाव 50,000नि बांसिनबो थानो हागौ भेकेन्सिया मानोना एसएससि निफ्राय 74,000नि बारा डिक्लेयार होखादोंमोन जेला थ' डिसेम्बरनि 10 जानाय लोगो लोगो नोंथांमोना अनलाइन खालामदो मार्चआव एग्जाम जागोन अके अनलाइन एग्जाम जायो मार्चआव हिन्दी एबा इंलिशजों लेंगुवेजजों लिरनो मोनगोन अनलाइन थ' नोंथांमोना बे 14 नाम्बारानो बेस्ट थ' 10 पास जानाय लोगो लोगो जायफ्रा दाखालि मेट्रिक पास जाबाय स' नोंथांमोना एचएस पास जाबाय डिग्री पास जाबाय बयबो बे पस्टआव एलिजिबल जागोन 18 निफ्राय 28 इयार्स एबा 30 सिम थ' जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन फैयो अब्ला नोंथांमोना बांसिन डिटेल्सखौ मिथिबावगोन अके। देन नोंथांमोना बे जीडी कनस्टेबलनि थाखाय रेडि जादो। देन बेनिफ्राय नाम्बार 15 दंबावो एमटीएस थ' नोंथांमोना एसएससियाव एमटीएस पस्टआवबो एप्लाइ खालामनो हासिगोन जानुवारि 25 आव ओंखारगोन 2023नि थ' एप्रिल मेआव एग्जाम जागोन दा नोंथांमोननिया एग्जामा जासिगोन लारि फैगासिनो दङ एसएससि निफ्राय दा बयबो रेडि जादो। बेनिफ्राय नाम्बार 16 आव कनस्टेबल दंबावो बे जाबाय दिल्ली पुलिस कनस्टेबल ओंखारगोन हौवाफोर हिनजावफोर गासैबो नोंथांमोना मार्च जानाय लोगो लोगो 2 मार्चनिफ्रायनो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन। दा बेनोमोन नोंथांमोननि लेटेस्ट आपडेटआ एसएससि निफ्राय स' बयबो रेडि जादो नोंथांमोना सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो 10 जानाय लोगो लोगो अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन माखासे लेभेलाव। देन बेनिफ्राय नोंथांमोना एमटीएस नाम्बार 12 आव नायोब्ला 10 नोंथांमोना एबा स' बे 10 माने बे अक्ट'बर 7 आव थ' नोंथांमोना अक्ट'बर 7 जानाय लोगो लोगो अनलाइन एप्लाइ प्रसेसखौ खालामनो हासिगोन। दा बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट एसएससि निफ्राय दा बयबो नोंथांमोना रेडि जादो।